खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउज आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ क'क्राझारनि सेरफांगुरियाव भटा पार्टी इन्टारनेशनेल राजखान्थि दोलोआ मोनसे जथुम्मा खुंदों। जों बयबो मिथिगौ 2024 मायथाइयाव जानो गोनां लकसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै जोंनि ओनसोलावबो गोबां राजखान्थि दोलोफोरा गावबागाव राजखान्थि दोलोफोरखौ आफादफोरखौ राफोद खालामनो थांखियै गोबां गुबुन गुबुन बायदि हाबाफारि लाबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो क'क्राझार जिल्लानि भटा पार्टी इन्टारनेशनेल राजखान्थि दोलोआ सेरफांगुरियाव मोनसे जथुम्मा खुंनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे हाबाफारियाव बाहागो लानानै क'क्राझार जिल्लानि भटा पार्टी इन्टारनेशनेल राजखान्थि दोलोनि गाहाय नेहाथारि नब कुमार ब्रह्मनि बिबुंसार फैगौ लकसभा बिसायख'थियाव क'क्राझार बियाबाव भटा पार्टी इन्टारनेशनेल राजखान्थियाबो बिजाथि फसंगोन आरो बेखौ लानानै साखाफारा जागासिनो दं होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिना होदों। बे आयदाखौनो लानानै मैया भटा पार्टी इन्टारनेशनेल राजखान्थि दोलोआ गावसोरनि मावथिफोरजों लोगोसे रायजो राजाफोरखौ लानानै गुवारै सावरायलायदों होननानै खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बर' बिजोंनि जेंना सुस्रांनाया दुलाराय बर' फरायसा आरो बर' थुनलाइ आफादनि बिबान। नाथाय बर' बिजोंखौ फोथांथारनाया फोरोंगिरिफोरनि बिबान जाथारनांगोन। बे बाथ्राखौ बुंदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी बिथाङा। मिथिनाय बायदिब्ला मैया बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफाद, बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिजनी जिल्ला बर' गुदि फोरोंगिरि गौथुमनि जुथाइ बानजायनायाव बर' बाजार माहारियारि नब्लाङाव मोनसे फोरोंगिरि जथुम खुंनाय जायो, जेराव बर' फोरोंगिरिफोरनि बिफाव आरो बर' बिजोंनि बायदि बायदि जेंना आरो थासारिफोरखौ गुवारै सावरायलायनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि मैयानि बे फोरोंगिरि जथुम हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि बिथांजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङाबो बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। फारसेथिं बे हाबाफारियावनो गोबां बिबानगिरि आरो मेलेमजिबि बिथांमोनहाबो बाहागो लानानै जेंनानि सायाव गुवारै सावरायलायनाय जायो होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। थारैनो सनितपुर जिल्लानि गासै ट्राइबेल संघनि दैदेनगिरिफोरा बर'फोरखौ खावनै खालामनो नागिरदों नामा? बारग' NDFB इउनाइटेड फरामनि सोद्रोमा बिथांमोनहा मैया मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बे बाथ्राखौ बुंदों। नंगौ, मिथिनाय बायदिब्ला थांनाय 3 मे खालि गामि सोसननायखौ लानानै सनितपुर जिल्लायाव थानाय गासै आफादफोरानो मोनसे गोसोखांथि बिलाइ गथायनो थाखाय थि खालामनाय जादोंमोन, जेराव बिथांमोनहा मैया खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंफोरथिनाय बायदिब्ला हेलेम गावपन्सायतखौ सोसननाय जायाखैमोन, नाथाय उनाव गोसोखां बिलाइखौ गथायखांनायनि उनावबो हेलेम गावपन्सायतनिनो माखासे गामिफोरखौ सोसननो थाखाय स्रोदै बिहरखुमादों होनना अजद होदों। मख'जाथावदि बे बाथ्राखौनो लानानै जुदि थारैनो बेबायदि जामारोब्ला बै आफादफोरखौ बर'नि बेरेखा होनना सानना लानाय जागोन आरो रावबो राजखान्थि हान्जाखौनो हाबनो होनाय जानाय नङा होननाबो गोख्रों रावजों बुंथिनानै होबावो। लोगोसे सोसनजायै गामिफोरजों जेब्लाबो थाफानानै खामानि मावलांगोन होनना खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखायै बुंथिना होदों मानगोनां बिथांमोनहा। चिरां जिल्लानि बिजनीआव तृणमूल कंग्रेसनि दोलोआ जोबोद गाजा गोमजायै रंजादों।
जाहोना जादों मैया सोनाब बेंगलनि मोनसे पन्चायत बिसायख'थियाव तृणमूल कंग्रेसआ जोबोद बुरजा फारागथिनि गेजेरजों देरहानो हादों। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो मैया आसामनि चिरां जिल्लानि बिजनीआवबो जोबोद गाजा गोमजायै रंजानायखौ नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे रंजानाय हाबाफारिखौ दैदेनदोंमोन चिरां जिल्ला तृणमूल कंग्रेस राजखान्थि दोलोनि आफादगिरि अनिर्बान सेन बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदोंदि कर्नाटकआवबो बिजेपिखौ फेजेननो हाबाय। दायो आरोबाव बेनो बिजेपिखौ फेजेननायनि खाबु। लोगोसे मैयानि बे हाबाफारियाव गोबां दैदेनगिरिफोराबो बाहागो लादोंमोन होनना खौराङाव मिथिनो मोनबावनाय जादों। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारिया गोब्राब जोखोम, एक्सिडेन्ट जानायनि अजद। मिथिनाय बायदिब्ला मैया बेलासिनि 8:00 रिंगायाव गाहाय नेहाथारि उदांबि बड'सा आरो मावख' नेहाथारि अजय औवारी बिथांमोनहा न'सिम थांबाय थानाय समावनो लामायाव सासे सुबुंजों दसे थाथ'ना बाथ्रा सावरायनायावनो गंसे एलट गारिया एक्सिडेन्ट खालामफैयो होनना मिथिनो मोननाय जादों। अदेबानि सौख्लायफैयो। उनाव खाथि खालानि सुबुंफोरा एक्सिडेन्ट खालामग्रा गारिखौ हमथानो नाजादोंब्लाबो नाथाय हमथानो हानाय जायासै होनना खौराङाव मिथिनो मोनदों। फारसेथिं दायो गोब्राब जोखोम जानाय गाहाय नेहाथारिखौ जनाय देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंब्लाबो नाथाय गाहामसिन फाहामथायनि थाखाय डिब्रुगड़ मेडिकेल कलेजाव थिसननाय जादों होनना मिथिदों। लोगोसे बिथांखौ गाबोन फुंनि 7 रिंगायाव अपारेशन खालामनाय जागोन होननानैबो मिथिबावनाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार निउस आपडेटफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला चेनेलखौ जाहाथे साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। स' गोजोन्थों।